गाबनाङा मा सना मा फाव जादों मा जादों नोङो मा जादों हा बेरे फुंजानि माबा पेंगुइन जाजोब्बाय जानानै थाबाय इसोर तात बुस्थुहाय बेयो मा खालामो गस्ला लावो माबे गोरलैयै खुग्लुबगोन नोङो खुग्लुबगोन बिदिजों बिलाइ हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो बेसेबा गोबावजों दिनैहाय एसे गोसो जालायबाय आरोना नोंथांमोनजोंहाय एसे नुजाफैनोसै होननानैहाय माने दिनै ब्लग बानायनोसै होननानैहाय ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेल लोगोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोबानो जाबाय बिनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय आङो लोगोफोर ओरैबायदि माबानानै दङ माने गगा मोननानै दङ माबायाबो आवाजाबो एसे जुदा जालायलायदों ओमफ्रायहाय हाद्रिजोंनो थांलाय फैलाय हाद्रिजोंनो जानाय आरोना बेयोहाय ओमफ्रायहाय मानसिखौ बुलब मोनलायदों आङो ओरैनो फुंनायबो प्लास बुलब आरोना नै बांद्रायबो रायलायनाया जे रायलायबाय खलटक गुजुनोसो ओंखारो बिदिनो जानानै दं ओमफ्राय थेवबो उफाय गैया थांनोसैलाय क्लास लानायाव बिदिनो गुजुबाय थायो ओमफ्राय जा उसुबिदा मोनो आरोना ओमफ्राय नै दाथ' आङो एसे रेडि जाबाय एसे दंबावो नै बेयाव थुनांगौ दं र' ओमफ्राय आङो दहायनिफ्रायनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदोंमोन रेडि जानायनिफ्रायनो लानोसै होननानैहाय ओमफ्राय एकदम हाखु दाखु खालामनांगौ जायोना टाइमानो ओमफ्रायहाय बिदियावनो आङो बेबायदि लानो सोलाबासै ओमफ्राय नै बे आं आगोलहाय गोदो सुनायमोन बेगाहाय ओरैनो जास्ट आङो क्रिम फुनखांजोब्बाय गासिबो नै क्रिमा मा अबस्था जानानै दं आंनाहाय माने क्रिमाहाय बेबायदि नङा गोलावसो आरोना क्रिमा ओमफ्राय बेखौ मा खालामो आङो नै गैथाराबाथाय एकदम जोब्बाथाय नै बिदि हास'नानैहाय बेखौहाय फुरा एख' फुनो आरोना बेबायदि खालामना खालामा नोंथांमोना नै बे आंनि सानस्क्रिन नै ओमफ्राय बे सानस्क्रिनखौनो मानसिफ्रा सोंहरबाय थायो सोरबा आगैमोनाहाय जे आब' नोङो मा क्रिम फुनो मा मायो होननानै सोंबाय थायोना आङो मयस्चुराइजार फुनो जायखिजाया मयस्चुराइजाराबो नै आंना बेनो निभियाखौ फुनो जायखिजायाथ' फुना बेखौ फुनो आरोना आङो बेखौहाय ओमफ्रायहाय निभिया सफ्ट बेखौ फुनो आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय नैबेखौ फुनो आङो सानस्क्रिनखौहाय सानस्क्रिना बियो आंनाहाय माने आङो 2020निफ्रायनो बेखौ फुनदों आरोना बियो मायाव फुननायमोन होननानै बुङोबा आङो डक्टराव थांदोंमोन डार्माटलजिस्टनाव स्किननि डक्टरनावहाय ओमफ्रायहाय बेयावहाय आङो नैबे आंना ब्राउन स्पट्स जादोंमोन आरोना एसे सबायबिमा बै ब्राउन कालारनियाहाय ओमफ्राय बेखौहाय आङो ट्रिटमेन्ट खालामजाखांनायनि उनावहाय बेखौ हरदों आरोना फट'स्टेबल गोल्ड ओमफ्रायहाय आङो नायजाफिननो सानो थांफिननो सानो माने बै समावहाय जेब्लानाखि थांदोंमोन होमब्लाथ' आङो 30+ जायाखैमोन नालाय 30 जायाखैमोन नालाय ओमफ्राय 30नि सिगां थांनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय 30+ जाबाथ' स्किनफ्रा एसेबाबो हारसिङैनो माबा जालाङो नालाय बेखायनो सम नायजानांगौ जायो आरोना सम नायजानांगौ ओमफ्राय आं बे खेबसे माने बे समाव थांनायल' बे लकडाउन समावहाय थांबाय थानाय खेबथामसो थांदों आरोना ट्रिटमेन्ट लानो थाखायहाय ओमफ्राय थांबाय थादों खेबथामसो ओमफ्राय बेनि उनावहाय गैया थांनायानो गैया थांनो सानबाबो जाया आरो दाथ' नै फिसाला दंबावो फिसाला एसे देरबासो आङो एसे नायजानोसै आरोना स्किनफोरखौहाय दाथ' 30+ जाबाय नालाय बेखायनो स्किना एसेबाबो माबा जाबोयो आरोना ओमफ्रायहाय जायखिजाया मानोथो नांबावगौ होननानै सानो आंहा बुरैब्लाबो स्किनखौहाय आयनायाव नायनायनि खोथा दं नालाय गावखौनो गाव आयनायाव नायो नालाय बेखायनो मालायनि थाखाय नङा गावखौनो गाव आयनायाव नायो नालाय फुङाव जेनेबा गावनि स्किनावहाय जुदि माबाफोर गाज्रि नुयोबा एसेबाबो गोसोआ खें मोनो नङा होमबा माने आनकमफर्टेबल मोनो आरोना बेखायनो स्किनखौ बयबो साफा दोननो लुगैयो सानसे नङा सानसेथ' थनखागोन जाहैबाय जोंनि स्किनाहाय थेवबो बे समखिनिखौ जाखिनि सम दङ बे समखिनियाव एसे गावबागाव केयार खालामनाया मोजां आरोना थ' आंबो आंनि थाखायनो आंखौ आयनायाव नायनायनि थाखायनो आंखौ आंनि स्किनखौबो आं मोजाङाव दोननो लुबैयो आरोना बेनो ओमफ्रायहाय बांद्राय रायलायबाय थाला नै बांद्राय रायलायबाय थाबा आरोबाव समा थांबाय थागोन एकदम हाखु दाखु जालायबाय आङो मा फुनबावनो नागिरदोंमोन आं लिपस्टिकखौनो दाबो फुनाखै लिपस्टिक फुनाबाथाय जाया आरो गगा मोननायावहाय लिपस्टिकआबो जानला मोनला खारोना माने बे खारनो रोङा ओमफ्राय बेबायदि बै मानसिफोरनि बायदि ड्राइ जानानैबो थाया आरोना बेयो ड्राइबो नङा बेबायदि ओमफ्राय बिराद मोजां बे माबायाहाय नै मेबेलिननि सुपार स्टे टेडि टिन्ट होननानै बुङो नै नायजालाहाय गगाजों माजों नायजाला गगाजों माजों आरोबाव फुंबाथाय एसे बोरैबा मोनथारा माबायाव केमेराया बेक केमेरासो नालाय बेखायनो ओरैसो आयनायावसो नाहरबाय आङो आंहा ओरैबायदि जागासिनो माने
मबाइलाबो एसे बोरैबा जाहांबोबाय माने आंनाथ' मबाइलाहाय भिभ' नालाय ओमफ्रायहाय मा जाखो भिभ'आ बिदिनो एसे रेकर्ड दंखायो आरोना एसे फुराना जाबा आंना फुराना जाबायना 2 इयार्स जानोसै आरो ओमफ्राय एसे फुराना जाबाथाय मा जाखायो एसे हें जानायनि माबा दंखायो आरोना रेकर्ड दंखायो होमबाबो आङो केमेरानि थाखाय लादोंमोन दा केमेरायाथ' ओरैनो मोजाङा खिन्थु मा जायो बांद्राय सान्दुङाव थानानै खेबोबा मायोबा मा जाग्रा जाबाय हें जानानैहाय बे भिडिअ'आहाय एडिट खालामनायावबो माने थाबथाग्रा जाबाय आरोना बेखायनो आङो बानो हमबाय ओमफ्राय उफाय गैया माथो खालामनो गोदानबोथ' बायनो हाया बेखौनो लानांसिगोन आरोना ओंखायनो आङो सम भिडिअ'खौनो बिराद बानायनो बायो बानायबाबो बिदिनो जालायगोनदां मागोनदां ओमफ्राय आंहा बेफोरखौ एकदम माबा माबि खालामबा एसे क्वालिटिया खम जाबोबा माने माबायो आरोना मोजां एडिट खालामफिननो हायो खिन्थु आं बायो आरोना क्वालिटि खम जाबाथाय एसे ब्लार जाबोनोसै ना बेखौ बानानैनो आङो खालामनो बायो ओरैबायदि जानानै दं केमेरानि थाखायनो आङो भिडिअ'खौ खालामबासै नै बे माबायाहाय लिपस्टिकआ माबाया मा होनो खारा बियो दा गगा मोननायाव ओरै गन्थं फुगारबाय थानांगौ जायोना रुमालजों थ' गुस्थियावबो नाङो नालाय दस्रा लिपस्टिकफोर फुनबा नांला नांलि जागोन नालाय ओंखायनो आं गगा मोननाय समावहाय फुरा बेखौल' फुनखायो आरोना बेखौल' फुनखायो आङो फुरा बे थाबाय थागोन ओमफ्राय बैयो दस्रा लिपस्टिकफ्रा फुरा ड्राइ बोरैबा गुरगालाबायनानै थायोना बे बिदिबो गुरगाया बिदिनो जेरै दङ दा ओरै जेरै जादों थादों बेबायदिनो थाबाय थागोन बे सानसेयावबो थागोन जाबाबो लोंबाबो जेबाबो खारा आरो बियो ओमफ्राय होमबा नै आङो एसे एनै टाइमा गैबावलासो नै थांसै होमबा रेडि जानोसैलाय माबानोसैलाय रेडियाथ' जाखाबाय एसे माबा नाय बुस्थुफ्राबो नागिरनांगौआ आं जोंखायो दे नै आंनि फोथा थिप फिसायाव थांलायगोथाय बेखौसो फुनसै जाबायहाय होमबा थांदो नै बावदोंसो आंनि माबायाहाय नै नैबे ब्लाउसनि बे माबानाया सानफ्लावार बानायनाया बे आं बानायनाय एमब्रयडारि माबायदि नुदोंथाय दा एमब्रयडारिनि बुस्थुबो बायहैनांगौ बेखौ नोंथांमोनजों खिथागोन दे आङो अबेयाव बायो ओमफ्राय बेसेबां लायो दा बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे आङो क्लास लायग्रोसै सिगाङावथ' क्लास लाखांनायनि उनावहाय थांसै आरोना आयौ टाइमाबो नै लेट जाखालायबायसो भिडिअ बानायबाथाय एसेबाबो लेट जाखायो मा होनो नङा होमबा खामानियानो जाखाया एसे लेट जाखायो थांसैथ' होमबा नै लाबाय आङो साथाखौथ' नांबाय थाखागौ नै फैसा बेखौ बिराद गियो आङो बावजानो ओमफ्राय दै लाबाय बेनोसै नै दख'ना सुबाय बेरे फुंजानि दख'ना जोमग्रा मैयानि गाननाय जोमनाय बेफोरखौ सुखांजोब्बाय ओमफ्राय जाबायबो ओंखामजों माबा जाबाय आलु भाजा जाबाय आयौ सान्दुङा गगायाहालाय अयथासार मा जाखो मानो गाबखोमा थांनो दा फैगोन नामा आं खाजा लाबोगोन दे गाबलायलायबाय दिनैहाय उफाय गैया थांसैलाय माथो खालामनो नङा होमबा बेनोसै गाबबाबो उफाय गैया मा बिदि गाबनाङा मा सना आयो दा फैगोन र' क्लास लाखांबाय आङो क्लास लाखांनानै मोनसे जायगायाव थांसै दहाय आङो नोंथांमोनजों खिथादोंमोन ना जे एमब्रयडारि माबानि बायहैनो होननानैहाय दा बेयावनो थांसै आरोना आङो ओरै बारलांसै नै अभार ब्रिज बारलांसै बेखौहाय सान्दुङा नायदो ओरैबायदि गोसा MRM मोनबाय नै दा थांसै आङो र' जायगा मोनहैबा एसे खिथागोन आङो दा आं सिगाङावनो ब्लाउस बायनानै लाग्रोसै ब्लाउस मोननैसो खालारनि गैया आंनावहाय बेखौ लानानै लाग्रोनि आङो बे बारनानैनो मोनगोन आरोना ओमफ्राय बेयाव लाग्रोखांनानैसो आङो एमब्रयडारि सिखौ लायगोन आरोना सि माने माबाखौ मा होनो खुन्दुंखौ ब्लाउस लाफैग्रोबाय आङो गांनैसो नै बेबायदिखौनो जायखिजाया बासिनानै लाबाय आरोना आंनाव जे गैया बेखौहाय गोसोखांब्लाबो हानो नागिरा मालाबा ओमफ्राय बासिबाय आं जायखिजाया ओमफ्राय नैबे दखानाव बिदिनो माबा माबि गस्लायाव मोनो आरो बिदि ब्लाउसफोरबो दङ
ब्लाउस लाखांनानै नै बे दैलि मार्केट हाबनाय लामाया बेजों हाबबाय आरो बेजों हाबबाय बे ससेयावनो बावला मोनसेबो नै हाबायासै बेनो नैबेनो कमप्लेक्सआ बेयावनो हाबैनोसै र' बेनो नैबे नै इदिल' सान्दुं अयथासारहाय नै बेयावनो मा मा नांगौ मोनजोबो आनियो कमार्शियल कमप्लेक्स ओमफ्राय हनै बेयावथ' मोनो बेयावबो मोनलाजोबो नै जेरावबो शिबा स्ट'राव हाबनोसै आङो बेयावनो लांबाय थानाय जायो नालाय एमब्रयडारी जुता कलर की আছে सा लाबाय गुफुर नै गुफुर गैयाम नालाय गुफुरखौ लाबाय बेयावनो नै मा नांगौ मोनजोबगोन पुरा सि थि मानि ब्लाउसनि थाउसनि एकदमबारे जा दङ बेयाव मोनजोबगोन नै उल जि सुयोबा उलाबो दंखाजोबो ओमफ्राय जे प्लास्टिक वायारनि बेग सुयोबा बेयावनो दंखाजोबो नै गासिबो मा फाख्रा सिख्रा एकदम मोनसे कालारनिबो फाख्रा सिख्रा उलनि नै दा बोथोर जाबाय बे उलनि ओमफ्रायहाय नै बेफोरो गासिबो नै बे सि मा सुनो ब्लाउस सुनो मा सुनो गासिबो दंजोबो आरोना नै इटु लागे इटु बेखौ नांगौ आंनो बेबायदिया मोनसेयावहाय 7 थाखा लायो मोनसेयाव 7 थाखा बे खुन्दुङा इटु बेखौबो लानोसै मबाइल नायनायासो ओरैबायदि बेस्थ थारमाने मोनसे हरगाफा माने मबाइल नायगाफा बेबायदि खालामबाय थायो आरोना माबा मोनसे फिल्म ना मा नायदों बेबा शर्ट मुभिस ना मा नायदों बेबा एकदम बारायनाय बेखौ हरगाफा नायगाफा बेखौ हरगाफा नायगाफा बेबायदि खालामबाय थायो सुनाय समावबो नै एकदम मेगना मबाइलावसो आरोना ओमफ्राय ओरै नायनोसैलाय मबाइल नायनोसैलाय बेबायदि जाहरबाय थायो नायदो ओमफ्राय नैबे माबाफ्रा मा होनो बे मुक्ताया माबायाव 15 थाखा आरोना बे 15 थाखानि लादो आङो ओमफ्राय 15 थाल'खा नैबे जाहैबाय ब्रुच नै बे थेबग्राफ्रा जोमग्रा माबाफ्राव थेबोना ब्लाउसफ्राव ओरैनो थेबोना हाबा हुखाफ्राव ओमफ्राय नैबे ब्लाउसफोराव जे माबा होयो मा होनो बाउन्डारिथ' नङा बे लिंलाब होयोना ब्लाउसफोरावबो होयो जोमग्राफ्रावबो होनानै लायोना बेफोरबायदिखौहाय बे आरो लाखांबाय आं मोननायालाय मोनजोबो गासिबो बेयावहाय ओमफ्राय थाइसेबो खमायखाया आरोना ओरैबायदि बाखायो आङो ओमफ्राय मोनजोबो नालाय बेयावनो लानाय जायो ओमफ्राय दा होमबा बेनिफ्रायनो थांसै दे आङो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं